दैदेनबाय थानाय अनजालु आफादगिरि बे गेवलां मेलखौनो एसे सिगाङाव बेखेवनानै होलांनाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फंबाय मिलनियार बर' बेवहायनो बाहागो लानो हानाय बे गामिनिनो आंनिनो लोगो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथां हांगामा नार्जारी बाहागो लानो हाबावनाय गरेश्वर ब्लक UPPL नि आफादगिरि बिथां सदानन्द बर' गरेश्वर ब्लक UPPL नि आफादगिरि बिथां देबजित ब्रह्म आरो जौसाङाव जिरायनो हानाय बे गामिनि समाज सिबियारि फोरोंगिरि माननि आलासि बिथांमोन आरो बे गामिनि गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन गिबियावनो बैसागो बोथोरनि आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। नोंथांमोननि गामियावथ' सिगाङावबो फैदोंमोन, दिनैबो फैनो मोनबावनानै गोसोखौ गोजोननाय मोनदों। बैसागो बोथोर जाहैबाय, ओंखायनो दहाय मेन्देलायाबो आंबो थांफानोलै फैला फाय होनदोंमोन आंखौ, खिन्थु आं लाबोफायाखै मानसिखौ। मानसिनिया थारमाने आखला बारा मोजां नङा नालाय आं सानबाय बे आजिखालिनि मिथिंफ्राव हिनजावफ्रासो बांसिन बुरजा जायो, बे माने हिनजाव मोजां नुबानो गोसो थोब्रबलाबायनो नागिरो, ओंखायनो बदनाम जागोनलै होननानै लाबोफायाखै आङो। दा आंखौथ' गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै बिबुंथि लाखिनो लेंहरदों। दानिया खोथाया जाबाय मा, आथिखालाव मानसिफ्रा बिबुंथि खोनासंनो बाग्रा जाबाय आरो दिनैथ' बैसागो बोथोरनिसो मेल जाहैबाय, बयबो मोसानाय मेथाइ रोजाबनाय नायनो लुबैयो। दा ओंखायनो नोंथांमोना खोनासंगोन ना खोनासङा एसे आंहा गोनो गोथोसो जादों। खोनासंगोन ना बयबो? खै मिनिट नांगोन? 5 मिनिट, 10 मिनिट ना 1 घन्टा? 1 घन्टा? आं 3 घन्टा होनो नागिरदों। जागोन? दा नैबे बैसागो बोथोराव आरो आंबो सासे हारिमुनि मानसि हिसाबै एसे हारिमुनि बाथ्रा बुङाब्ला एसे आंहा फाब नांगोन होननानै आं सानदों आरोखि। दा ओंखायनो आं हारिमुनि सोमोन्दै फंनैसो खोथा बुंग्रोनि नोंथांमोननि सिगाङाव। नैबे बैसागो बोथोराव गोबां जायगायावनो बेबायदि गेवलां मेलाव लेंहरदों, बाहागो लाबोदों आरो गोबां जायगायाव बबे गामियाव मा जायगायाव बे बैसागो फोरबोखौ माबायदि फालिदों नुबोबाय थादों। दा नोंथांमोननि नैबे जायगायावबो दिनै बे बैसागो फोरबो फालिदों। आङोथ' दहाय बेयाव खामबो नुदों, सिफुंबो नुदों, ओंखायनो सानबाय थादों आङो, नैबे मोसानायखौ केसेटजों मोसानायनिख्रुइ खाम दामनानै सिफुं सुनानै मेथाइ रोजाबनानै मोसायोब्ला साबसिन जागौमोन नामा होननानै आं सानदों आरोखि। मानोना नोंथांमोननि नैबे गामियाव दिनै जि बैसागो फोरबो फालिबाय, नोंथांमोना बेवहाय दिनै जि मोसागोन, जि रंजागोन, बेखौ जोंल' नुनाय नङा, भारतनि मानसियाल' नुनाय नङा, बेखौ दसे उनाव दुलाराय बुहुमनि मानसियानो नुगोन।
아메리카니 만시아बो नुगोन इंलेन्डनि मानसियाबो नुगोन जापाननि मानसियाबो नुगोन माने बुहुमावनो नोंथांमोननि बे रंजानाय मोसानायखौ नुगोन दा बिनि ओंथियानो जाबाय नैबेबायदि बैसागो फोरबो फालिनायनि गेजेरजों जों जाखौ मोसागोन जाखौ रोजाबगोन जाखौ रंजागोन बेखौ बुहुमाव बयबो नुगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि हारिमुवा फोस्रावजागोन दा जोंनि हारिनि हारिमुवानो हारिनि सिनायथि होननानै बुंदों जोंहा बर'फ्रा जे गावनि आंगो हारिमु दङ जोंहा गावहानो आंगो दामजु दङ खाम सिफुं जथा सेरजा जोंनि बर' सिख्लाफ्रा बर' आइजोफ्रा खेराइ मोसायो बागुरुम्बा मोसायो बैसागो मोसायो जोंहा बेबायदि मोनसे आंगोनि हारिमु दङ बे जोंनि हारिमुवानो जोंनि हारिनि सिनायथि दिनै आसामनि दाब दाब जायगायाव गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा दिनै बे बैसागो फोरबोखौ फालिदों जोङो ससियेल मिडियायाव नुदों दिनै ससियेल मिडियानि जुग नालाय ससियेल मिडियायाव नुदों जोङो हारसाफ्राबो एसामिसफ्राबो गावसिनि बिहुखौ लानानै बे बैसागो बोथोरखौ फालिदों राभाफ्राबो गावसिनि हारिमुखौ लानानै मिसिंफ्राबो गावसिनि हारिमुखौ लानानै बे बैसागोखौ फालिदों बेनि ओंथियानो जाबाय आसामनि मोनफ्रोमबो हारि माहारिया दिनै गावबागाव हारिनि हारिमुखौ फोस्रावनायनि मोनसे खाबु मोनदों दा बेखायनो जों बर'फ्राबो बेबायदि बैसागो फोरबोनि गेजेरजों बेबायदि बैसागो फोरबो फालिनायनि गेजेरजों जोंनि हारिनि हारिमुखौ फोसावनांगोन अब्लासो जों हारि हिसाबै बुहुमाव जोंखौ फोसावनो हागोन आरो सिनायथि मोनगोन दा जोङो बर'फ्रा नैबेबायदि एसे खना खनला जायगाफ्राव हाग्रा जिंफ्राव दैमा जिंफ्राव हाजो जिंफ्राव रायजो जाग्राखायनो मा होननानै बुंदों बे ओनसोलनि आबहावा दंफां लाइफां दैमा दैसा दाउमा दाउसा जिब जुनार जों बे आबहावाजों गोरोबनानैनो जोंनि बर'फोरनि हारिमुवा जोनोम जादों होननानै बुंदों मानोना मानसिया जि जायगायाव थायो बे जायगानि आबहावाजों गोरोबनानैनो बे मानसिनि एबा मोनसे हारिनि मावनाय दांनाय आसार खान्थि गासैबो जोनोम जायो आरो बिनिफ्रायनो हारिमुनिबो जोनोम जायो दा जेरै जोङो बेबायदि गामि खना दैमा जिं हाग्रा जिं हाजो जिङाव थाग्राखाय जोंनि बर' आइजोफोरनियाव जोङो दोंसे मेथाइ खोनायो जोंनि बर' आइजोफ्रा रोजाबनाय जों खोनायो माबायदि बे मेथाइया फैहाय लोगोफोर मानास हाग्रायाव दिंखिया मैगं खानो थांनि तारमाने जों बर' आइजोफ्रा जे दिंखिया मैगं खायो नङा होमबा बे गुवाहाटीयाव थानाय बेंगलिफ्रा हारसाफ्रा दिंखिया मैगं खाया जोंसो दिंखिया मैगं खायो मानोना जों थानाय जायगा बे हाग्रा जिं गामि खना बे दैमा जिङाव दिंखिया मैगं थायो दा बेयो जोंनि मोनसे आखुथाय आरो बिनि जोंनि सिनायथि आरो बिनिफ्रायनो जोंनि हारिमुवाबो जोनोम जादों जोंनि मेथाइनि जोनोम जादों दा बेबायदिनो मा रोजाबनाय खोनाबावो जोङो नायदाव थावख्रि लुनाय दैमा दैसा ना गुरनाय बेसे मोजां आय जोंनि हारिमुआ जोंनि बर' आइजोफ्रासो थावख्रि लुयो नंगौना नङा हारसाफ्रा लुयोसै हारसाफ्रा लुवा बेनो जोंनि सिनायथि आरो बेनिफ्रायनो जोंनि हारिमुवा जोनोम जादों जोंनि बर' सिख्लाफ्रा जे नायदाव नंगौना थावख्रि लुनायनि फाव दिन्थिनानै जे मोसायो 2020 मायथाइयाव एबसुआ दिल्लीयाव बैसागो फोरबो फालिहैदोंमोन बेवहाय आंबो थांदोंमोन एबसुआ जेब्ला दिल्लीयाव बे बैसागो फोरबोखौ फालिहैबाय अब्ला दिल्लीयाव बेरायनो फैनाय आमेरिकानि मानसि इंलेन्डनि मानसि थाइलेन्डनि मानसि जापाननि मानसिफ्राबो जोंनि बर'फोरनि बैसागो फोरबो फालिनायखौ बे दिल्लीयाव नायनो फैदोंमोन अब्ला जोंनि बर' सिख्लाफ्रा बे थावख्रि लुनायनि मोसानायखौ दिन्थिदोंमोन
नायदाव थावख्रि लुनाय दैमा दैसा ना गुरनाय बेबायदि फाव दिन्थिनानै मोसायो। अब्ला इंलेन्डनि मानसिफ्रा सोंदोंमोन नोंथांमोननि बे आइजोफ्रा बे मोसानायनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों? अब्ला जों बुंदों बेखौ जोङो थावख्रि लुनाय मोसानाय होननानै बुङो। मानोना जोंनि बर' आइजोफ्रा इन्दि एम्फौ फिसियो आरो बे इन्दि एम्फौनि फिथोबजों खुन्दुं दिहुननानै गावसिनि गाननाय जोमनायखौ गावसोरनो दिहुननानै लायो आरो बेबायदि खुन्दुंनिफ्राय दिहुननाय सिया नैबेनो होननानै जोङो लांफानाय जितु इन्दि सि बेखौ जोङो बिसोरनो दिन्थिदों। अब्ला बिसोरो बे इन्दि सिखौ बायनानै लानानै थांदों बयबो। बिनिफ्राय नैबे जे मोसानायाव जे दिन्थिबाय बियो मा जादों? बियो जाबाय ना गुरनाय मोसानाय। जों बर'फ्रा दैमा दैसा बिलो थानाय जायगाफ्राव रायजो जाग्रा मानसि, ओंखायनो जोंनि बर' आइजोफ्रा बे दैमा दैसा बिलोफ्राव ना हमनानै जायो। नै बियो जाबाय ना हमनाय मोसानाय। अब्ला बिसोरो बुंदों बाप नोंथांमोननि हारिमुवा एसेबां मोजां, मोसानायनि गेजेरजों नोंसोर गावसिनि मावनाय दांनाय आखुथायखौ दिन्थिनो हायो, एसेबां मोजां नोंसिनि हारिमुवा, बेबायदि होननानै जोंखौ गुबुन गुबुन हादरनि मानसिफ्रा बाख्नायलांदों। बेबायदिनो जोंनि बर'नि मोनफ्रोमबो मोसानाय मोनफ्रोमबो रोजाबनायाव जोंनि बर'फोरनि आसार खान्थि आखल आखु धोरोम खान्थि गासिबो हाबजोबनानै दङ। दा बेखायनो जोंनि बे हारिमुखौ जोङो जेसेबां गुवारसिनै फोसावनो हागोन एसेबांनो जोङो जोंनि बर' हारिया बुहुमाव सिनायथि मोननो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा थुनलाइ आफादा बर'नि सानसुमैफ्रा जे बुंबाय थायो जे जोङो बर' हारिखौ मास्टार रेस हारि हिसाबै दानांगौ, गेरेमसा हारि हिसाबै दानांगौ, गोग्गोम हारि हिसाबै गायसननो नांगौ होननानै। दानिया जोङो जाथिखौ गेरेमसा दानो गोनांब्लाथाय जोंनि हारिनि सोलोंथाइ, राजखान्थि, रांखान्थियारि, गेलेनाय, समाजखान्थि बेफोरजों लोगोसेनो जोंनि हारिमुखौबो जोङो गोजौआव लांनो हानांगोन। अब्लासो जोङो जोंनि हारिखौ गेरेमसा होननानै बुंनो हागोन। दा बिनि अनगायैबो हारिमुवा जोनोम जायो जों समाज दानायाव, रायजो जानायाव सोमजिनाय माखासे जाथाय बिजाथायफोरखौ लानानै। दा बर'फोरनियावबो बेबायदिनो माखासे मेथाइफोर दङ। जों बर'फ्रा रायजो जानाय, समाज दानानै रायजो जानायाव जोंनि गेजेराव सोलिबाय थानाय माखासे जाथाय बिजाथाय, दा बेफोरखौबो लानानै जोंनि बर'फोरनियाव मेथाइनि जोनोम जादों, हारिमुनि जोनोम जादों। दा जेरैहाय गोदो जोंनि आबौमोननि दिनावहाय जोङो मेथाइ खोनायोमोन। माबायदि मेथाइ? जाहाथे सासे जोंहा आयंआ जे लावथि लानानै दंना, गस्ला गिन्जि गुफुर गाननाया, बिसोरनि दिननि मेथाइ आरोखि बियो। बिसोरनि दिनाव माबायदि मेथाइ रोजाबदोंमोन बिसोरो? खार खार सालि दिनायना ओंखारलां आंनि न'निफ्राय, नोंखौ लाबोनायनिफ्राय आइ आफा बिदा फंबाय आंखौसो सैया जाबाय। आइदै सुहामि दाबुसै आंखौ, मोदोम आथिङा लुजोब्बाय नोंथांनि साजा होनाया। थारमाने बे आयंमोननि दिनाव आबौमोननि दिनाव हिन्जाव बुनाय नेम दंमोन। बिसोरो खेबसेबाबो बुदों आरोखि हिन्जावखौ। आरो बेयाव थानाय बे मादै मोननाय एसे बे खर' मोननायफ्रा फिसाइजों खनसेबाबो बुजादों बिसोरो। बुजायाखैसै? बुजादों, बुजाथारदों। दा ओंखायनो बेबायदि आखु दंमोन नालाय जोंनियाव बर'फोरनियाव, दा बे मेथाइनि जोनोम जादों। खिन्थु दानि फिसाइफ्रा हिन्जाव बुनो हायानो। बै जोंहा हांगामा सदानन्द मोना हिन्जावजोंसो दरजा फांथेना बुजायै जाहैबाय। दाना बुनो हाया दानि फिसाइफ्रा हिन्जावखौ। आंथ' हाबा जाखायाखै। दा बेबायदिनो बे बिसोरनि दिनावनो जों ओरैजाय मेथाइ खोनादोंमोन। माबायदि? गोरजिया थानायखौ माथो बयबो बुङो मोजां मोजां,
मोजां नंनानैसो थादोंमोन आं जानायाव लोंनायाव सिया सिया हाबाब मावनायाव दांनायाव सुख गैया तारमाने जोंनियाव बर'फोरनाव गोरजिया जानाय नेम दं गैयासै गोरजिया जानाय नेम दङ दानिया गोरजिया जायोब्ला सासे गोरजियाया एखनब्ला एखनब्ला दे गासिखौबो होनजोबाखै आङो सोरबाफोर गोरजिया दंबा गाज्रि मोनगोन नोंगोना माबायदि जाथाय जानो हागौ दा बेफोरखौ लानानैनो जोंनियाव गोरजिया जानाय नेम दंमोन नालाय बेफोर मेथाइया जोनोम जादों दानिया बेफोर मेथाइनि सुरखौ जों खोनासङोब्ला रावजोंबो गोरोबनाय बायदि मोना ना माने बेयो जाबाय जोंनि बर'फोरनि गुबै सुर बे सुरजों जुदि जों मेथाइ रोजाबोब्ला गुबुन हारिनि मानसिफ्राबो मेथाइनि बाथ्राखौ बुजि मोनाब्लाबो मा होननानै बुङो बे मेथाइया बर'फोरनि बियो बर' मेथाइ ना जेरै जोङो चाइनानिखौथ' जों बुजिया खिन्थु जेब्ला चाइना होननानै बुङा जोङो थिग बेबायदिनो जोंनि बर'फोरनि सुर आं दहाय एसे सिगाङाव रोजाबबाय खार खार सालि दिनै ओंखारलां आंनि न'निफ्राय रावजोंबो गोरोबा बियो गोरोबोसै बियो जोंनि बर'फोरनिनो थार बेनो जोंनि सिनायथि दा ओंखायनो बेखौ जों गारनो हाया बेखौ गारोब्लाथाय जोंनि सिनायथियानो थानाय नङा नाथाय एखनब्ला जोङो दानि सेंग्राफोरखौ दानि लाइमोन सेंग्राफोरखौ बेफोरखौ एसे गुलाय गुजाय उल्थां फाल्थां खालामनाय नुयो आरोखि दा बेफोर मेथाइखौ बिसोरो माबायदि रोजाबो माबायदि रोजाबदोंमोन आङो खार खार सालि दिनै ओंखारलां आंनि न'निफ्राय दा बेखौ दानि सेंग्राफ्रा माबायदि रोजाबोनो खार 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 सालि खार खार दिनै ओंखारलां आंनि न'निफ्राय खिथानो जिंतां खिथानो जिंतां खिथानो जिं ओरैजाय रोजाबो आरोखि दाना बेवहाय जेबो जोंनि गैयायै नोंगोना बे जोंनि बर'फोरनि नङा दा बेजों जोंहा जेबो सिनायथि मोना दा बेखायनो बुंदों जोंनि हारिखौ जों सिनायथि होनो गोनांब्ला जोंनि बेफोर हारिमुखौ जों हमथाना लाखिनांगोन आरो बेफोर हारिमुखौ फोसावनांगौनि थाखाय नैबायदि प्लेटफर्माव जोङो दिन्थिनो हानांगोन दा नोंथांमोननि बैसागो फोरबो फालिनायाबो ओंथि गोनां जागोन जेलानोखि जोङो जोंनि बेफोर गुबै हारिमुखौ लानानै खाम सिफुं जथा सेरजा बेफोरखौ लानानै बेवहाय मोसायोब्ला रंजायोब्ला दा जियानो जा आं बारा गोलाव बुङा खोनासंबावगोन नामा 4 घन्टा दा बियो थांथ'थोंसै आरोखि ने जों एसे बेलेग रायलायनि एबार दा बेवहायथ' जोंनिया आइजोफ्रानो दङ नंगौना 90% आइजोफोर दं बेयावल' नङा आथिखालनि मिटिंफ्राव थाङोब्ला एबसुनि मिटिङानो होन साहित्य सभानि मिटिङानो होन बबेबा राजनितिनि मिटिङानो होन गासिबो आइजोखौनो बांसिन नुयो जोङो इउपिपिएलनि मिटिंबाबो बिपिएफनि मिटिं राजखान्थियावथ' बांसिनसो नुयो मानो नुयोथाय आइजोफोरखौ बांसिन मिथिला आङो दा आङो सानदों तारमाने जोंनि आइजोफ्राबो सांग्रां जाबाय ना जोंनि आइजोफोरनि समाजनि बिबाना सिगांनिख्रुइ बांसिन जाबाय समाजनि बिबानखौ बांसिन रुजुना लानो गोनां जाबाय आङो साननानै लादों आरो खोथाया नंगौबो गोदो जोंनि बिमाफ्रा बा जोंहा हांगामा बिथां सदानन्द बिथांनि आयं मादैमोना न'आव सानफा थोलो ना गुरहैनाय मैगं नागिरनाय नंगौना माइ गायनाय माइ सौनाय बन नागिरनाय दंखलाव दै खावहैनाय गामियाव गंसेल' दंखल थायोमोन तारमाने
न'खरनि खामानिजोंनो सानफा थोलो बिसोरो नांथाबनानै थायोमोन। बै आयंमोन आं दहाय आं मोननाय बै आयंमोना बै लावथि दानायमोन आरो मा ओरैबायदि दादागिरिमोन। सानसे बहाबा गिदिंथिना जौ लोंनानै फैबाय, फैनानै ओंख्रिया जुदि मोजां नङाब्ला फिनज्राब मानि मैद्रु बेलाय नाजों मैथाजों संनो हायामोन नामा दाय ना फिनज्राब। अथ'स थाइसेबो फैसा होलाङाखै। ओंखायनो बै समनि आइजोफ्रा बै आयंमोनहा ना गुरना लायनांगौ, मैगंबो नागिरना लायनांगौ, बेबायदि बेस्थ' थानो गोनां जायोमोन। दानियाथ' आइजोफ्रा ना गुरहैयोसै, मैगं नागिरनांगौसै, माइ सौनांगौ दिंखि, मा दिंखिसै सिंगारगोन, दिंखिखौ नुफेराखैना बिसोरो ने? माइबो गायनाङा, बनबो नागिरनाङा, अरबो जरायनो नाङा, दंखलबो नारनाङा, टेपआव हले माबानो ओंखारो दैयाबो ने? दानिया उल्था जालायबाय, हिनजावफ्रासो दादागिरि। सदानन्द ओंख्रि गैया हले जेबो, मा लाबोयो लाबो आं मिथिया, नङाबा संख्रिजों जानांगोन। जेबो गैया हले आं मिथिया। उल्था जायाखैना जायाखै? जादों, नंगौना? दा ओंखायनो खामानि दामानियाबो खम जानायखाय आङो सानदों समाजाव बांसिन बिबाना गोग्लैबाय नामा होननानै ने? दा जियानो जा, दा बेवहाय बांसिन आइजोफ्रा दंखाय आङो आइजोफोरनि फंनैसो खोथा बुंनो नागिरदों। दा आइजोफ्रा न'खरनि समाजनि दायित्वआ बांबाय। दा बांबायब्ला सासे आइजोआसो जोंनि न'खरखौ, जोंनि समाजखौ फोसाबनो हागोन। दा अब्ला सासे समाज फोसाबग्रा, न'खर फोसाबग्रा सासे मानसिनाव गियान थानांगोन, गुनि गियानि जानो नांगोन, नंगौ ना? बेनि ओंथिया जाबाय जोंनि साफ्रोमबो आइजोफ्रा दिनैनि दिनावहाय गुनि गियानि जानो हानांगोन। अब्लासो न'खराव गथ' गथायखौ मोजां खालामनो हागोन, न'खरखौ फोसाबनो हागोन, समाजाव बिहोमा होनो हागोन। दा जोंहा बाथौ धोरोमाव मोनसे दालाय आफाद दङ। नोंथांमोनहा बाथौ धोरोम सिबियारि नङा होमबा? बिदियाव बाथौ दङ ने? दा जोंनि बाथौ धोरोमाव मोनसे दालाय आफाद दङ। मा नाम बे दालाय आफादनि नामा मिथिगोन ना? माइनाव आफाद। माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौथुम होननानै बुङो। बे माइनाव आफादा सोरनि आफाद? आइजोफोरनि आफाद ने? तारमाने आइजोफोरखौ माइनावजों रुजुदों। आइजोफोरनि आफादखौनो माइनाव आफाद होननानै बुंदों बाथौ गौथुमा। बेनि ओंथिया मा? सासे आइजोआसो माइनाव जानो हायो, सासे आइजोआसो लोखि जानो हायो ने? बेखायनो बे आइजोफोरखौ माइनावजों रुजुनाय जादों। दा जोंनि गोदोनि बिमामोन, जोंहा बै आयंमोन, मादैमोनखौ बिसोरनि बिहावफ्रा, आबौमोना मा होनना बुङोमोन? बिहामजो माइनाव, बिहामजो माइनाव होननानै बुङोमोन। मानो? बिसोरो साफा साफा जात माइनावमोन, बेखायनो बिसोरखौ माइनाव होननानै बुंदोंमोन। दानिया मानो माइनाव होननानै बुंदोंमोन बे मादैमोनखौ, आयंमोनखौ, आइमोनखौ? माबायदि आइजोखौ माइनाव होननानै बुङो? मा होननानै बुंदों? जाय आइजोआ गंसे न'खराव थायोब्ला बे न'खराव जेरावबो सुख सान्थिया थायो, गोजोना थायो, बेबायदि आइजोखौ माइनाव बुङो होननानै बुंदों। जाय आइजोआ गंसे न'खराव थायोब्ला जेनिबो आंखाल जाया, जेनिबो अभाब जाया, बेबायदि आइजोखौनो माइनाव बुङो होनदों। जाय आइजोआ न'खरनि समस्त दायित्वखौ रुजुननानै लानो हायो, न'खरनि मोनफ्रोमबो बिबान, मोनफ्रोमबो खामानि दामानि, धोरोमनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिंखौनो रुजुननानै लानो हानाय आइजोखौ माइनाव बुङो होननानै बुंदों। दानिया जोंनि दानि बिहामजोफ्रा, जोंनि दानि आइजोफ्रा माइनाव जानो हादोंना हायाखै? कुइसना बे
माइनाव जानो हादोंना हायाखै जोंनि दानि बिहामजोफ्रा? जुदि माइनाव जानो हादोंब्ला जोंलाय मानोथो सामफ्रामबो खोनायो 6 मास जास्लाबै गथ'खौनो गारनानै सोरबा गुबुन हौवाजों खारफालांबायनो होननाय खोनायासै? हे खोनायो गावनि 6 मास जास्लाबै गथ'खौनो गारनानै गुबुन हौवाजों खारफालाङो जेनेबा हांगामानाय हिन्जावा आंजों खारफालाङो रखम आरो गथ' गथाय गारनानै दाना बेबायदि आइजोखौ जों माबोरै माइनाव होनगोन? हे देनाय नोंगोना नङा? जाय बिहामजोआ बोसोरसे जास्लाबियावनो गावनि बोराय बुरै बिहाव बिखुनजोखौ गारनानै गरेस्वराव रङियायाव फिसाइखौ लाना खारलांनो हायो बेबायदि आइजोखौ जों बोरै माइनाव होनगोन? नंगौना नङा? जों बेबायदि आइजोखौ मालाबाबो माइनाव होननाय नङा। जाय आइजोआ न'खराव थायोब्ला सुख सान्थियानो गैया सामफ्रामबो नांलाय खमलाय फिसाइखौ फंबायखौ एरनानै होयो फिसाइनो बिहावखौ एरनानै होयो फिसाइनो बिखुनजोखौ एरनानै होयो सामफ्रामबो नांलाय खमलाय सोमजिहोयो बेबायदि आइजोखौ जों बोरै माइनाव होनगोन? नंगौना नङा? दानिया मानो बेबायदि जादों आं गासिखौबो होनाखै दे सोरबाफोर दंबासो होनदां। दा मानो जादों बेबायदि? आं दहायसो सिगाङाव बुंदोंमोन जोंनि न'खरखौ फोसाबनो गोनांब्ला आइजोआ गियानि जानांगोन, जोंनि समाजखौ फोसाबनो गोनांब्ला आइजोआ गियानि जानांगोन होननानै। दानिया जोंनि आइजोफ्रा जोंनि बिहामजोफ्रा बे गथ'नि बिमाफ्रा दिनैनि दिनाव बेबायदिब्ला जोंनि न'खर जोंनि समाजा बहा मोजां जानो? दा मानो जादों बेबायदि? जाहोना मा? सासे बिमाया 6 मास जास्लाबै गथ'खौ गारनानै गुबुन हौवाजों माबोरै खारफालांनो हाखो? खारना मा? दा बेफोर खारनखौ जों बिजिर नायोब्लाथाय मोनो जोंनि दानि बिहामजोफोर जोंनि दानि आइजोफोरनियाव जिथु आध्यात्मिक गियान धोरोमारि सानस्रि मा होनना बुङो बेखौ स्पिरिचुवेल थट बे धोरोमारि गियाना गैलिया। मानो गैया? खारन जोंनि बिहामजोफ्रा दा बाथौखौनो खुलुमखाया। खुलुमोसै मादै नोंहामजोआ? बिहामजो दंना गैया? खुलुमग्रा खुलुमा बाथौ? खुलुमो। होमबा थिगानो दं नोंनिया, नङा होमबा? दा जोंनि बिहामजोफ्रा जोंनि फिसाफ्रा जेलानाखि धोरोमजों जेबो सोमोन्दो लाखिनाय नङा बियो मालाबाबो गियानि जानाय नङा। नंगौना नङा? दा बेबायदि आरो बिनि अनगायैबो बिहामजो गाज्रि जानाया किन्तु बिहामजोनि बिमानियावनो दाया बांसिन थायो। बिहामजोनि बिमा तारमाने बे सिख्लानि बिमा हिन्जावनि बिमानि दाया बांसिन थागोन। जोङो बेखौनो नुयो आरोखि बिजिरनानै नायोब्ला आमोखानि बिहामजोआलाय मासि दुमदाखालब्रा नागिरोबाथाय बिना बिमायानो थिग नंखायानो बिमायानो थिग नंखाया बिनिया फिसाजोआ ओंखायनो बिदि बिमा जोलै फिसा होनना बुङो। तारमाने जोङो मा खोनायो दानिया बिमाफ्रालायनो गावनि फिसाजोखौ हाबा हरनायनि साननै सिगां बुजायो जाहैबाय। बुजायनायथ' होना बेबायदिखौ मा होनना बुङोनो फिसाजोखौ? नै आइ फिसा हिन्जाव बिहाव बिखुनजोखौ बारा खाथिर खालामनाङा जेबो मोननाय नङा नोङो आरो बिदा फंबायखौ गोदनायाव अनानै ज' नङाबा जेबो मोननाय नङा। माथो आरो नोंसा नोंखुनजालाय लिंग्रिसोनो लिंग्रिया दायनिसो जायो। बिमाया बेबायदि होनहरबाय नालाय फिसाजोखौ बिनानो होनहरबाय बिहाव बिखुनजोखौ खाथिर खालामनाङा बिदा फंबायफोरखौ गोदनायाव गानानै जा। फिसाजोआ 6 मासनि उनावनो दिन्थिबाय आखलखौ। फिसाइखौ उन्दुबाथाय मोनायाव फिसाया उन्दुदों आरोखि गावहा उन्दुलाङा हिन्जावा माबा माबि सानबाय थायो माबोरै बेखौ बे न'निफ्राय बेलेगाव लाना थांनो माबोरै जुदा जानो हानो थाब उन्दुलाङा आरोखि फिसाइ उन्दुलांनायखौ नायबाय थायो। फिसाया आरो नै नै सदानन्द नै सदानन्द मा जादों नोंहाय आंहा हाथारलाहाय माबायदि बुरैयाबो बे सोर बुरै नोंसानि माया जानायल' सानफ्रामबो बेबायदि बुंबाय
बुंबाय थायो नालाय दाना बिमाखौसो रागा जोंग्रा जाबाय फिसालाया बिफाखौसो रागा जोंग्रा जाबाय फिसालाया आं नोंसोरजों रायजो जानो हालालै थाला आं नोंसोरजों होननानै ब्लड टाउनाव गरेस्वराव बे रखम दाना खोथाया जाबाय मा बिमाया बे गावनि फिसाजोखौ बुंहरदोंमोन बारा खाथि खालामना बिहाव बिखुनजोखौ बिदा फंबायखौ गोरनायाव गानानै जा नोङो जेरै फिसाजोखौ बिलाइ हरदों गावनि फिसालानि थाखाय नोंबो सासे बिहामजो लाबोनांगोन लाबोनाङासाय लाबोनांगोन दानिया नोंनि फिसालानि बिहामजोखौबो बिमाया बेबायदि फोरोंहरबाय एखे जागोन ना जाया केसा घटनाया एखे जागोनबा होमबा दायित्वआ जोंहा मा दङ नंगौना जोंनि गथ'फोरखौ गियान होनाय दा गथ'फोरखौ गियान होनो गोनांब्ला बिमाफ्रा गियानि जाग्रोनांगोन ना नाङा दा बिमाया गियानखौ बहानिफ्राय मोनगोन जेलानाखि धोरोमजों सोमोन्दो थागोन इसोरखौ सिबिगोन इसोरनि सायाव फोथायनाय थागोन किन्तु जोंथ' नुबाय दानिया जोंनि दानि लाइमोनफोरखौ सेंग्राफ्रानो होन सिख्लाफ्रानो होन हामालै होनबाथाय मा हामाब्रा हामा होननाय मोनसे बुस्थुखौ मिथिया जों गोदो हामा नालाय हामा थांनो हामानो जानो हामानो लोंनो हामानो हामा नालाय हामा दानिया मा होनो मा हामाब्रा मा श्री कृष्णब्रा मा महादेव बेलाय थौ दामनांगौ महादेवखौनो दामनो नागिरो अबजा दा जोंनि फिसाफ्रा बेबायदि आरोखि दा बेबायदिब्ला धोरोमारि जुदि सानस्रियानो गैयाब्ला धोरोमारि गियानानो गैयाब्ला हामा होननाय मोनसे बुस्थुखौनो मिथियाब्ला जोंनि फिसाफ्रा बहा गियानि जानो नङा होमबा दा बेखायनो जोंनि गथ'फोरखौ जोङो गियानि खालामनो गोनांबा गिबियावनो बिमाया बिफाया गियानि जाग्रोनांगोन दा नोंथांमोननि जायगायाव फैनानै गामियाव फैनानै आंनि गामिनिफ्रायथ' आं बिराद गोजानाव फैदों किन्तु आंनि गामिजों माबा मोनसे फाराग थानाय बायदि आं नुवाखै दे आंनि गामियाबो हाग्रा जिङाव जोंहा बे हांगामा बिथां जोंहा फंबाया मोनथिगोन मा नाम मोनलाय जोंना दौलेङाबो मोनथिगोन जोंनि जायगायाव थांबाय थाग्रा गोदो बेफोरावनो थाखोमानानै जोंखौ एसे दमहोयोमोन ना बिसोरो थाइजौगुरि बेतबारि राङिदारा हाग्रा जिं जायगा बियो बेकवार्ड जायगा दा नोंथांमोननि जायगाखौबो आं बारा फाराग थानाय बायदि नुवाखै बेकवार्डआनो दानिया जों बयबो सिन्ता खालामदों बे गामिनि गोरों गोराफ्रा सिन्ता खालामदों जोंनि गामिखौ जों डेभेलप खालामनांगोन जौगाहोनांगोन जोंबो जोंनि जायगाखौ सिन्ता खालामदों जोङो डेभेलप खालामनांगोन जौगाहोनांगोन नाथाय जोंनि लामायाल' जौगाबा जानाय नङा नोंथांमोननि गामिनि लामाया सनानि जायोब्लाबो नोंथांमोननि गामिनि बे एलपि स्कुला 3 ताला 4 ताला बिल्डिं जायोब्लाबो जों बेखौ खिन्थु जौगानाय होननानै बुंनाय नङा जौगानाया माखौ बुंगोन जेब्लानाखि नोंथांमोननि गामिनि लाइमोनफ्रा एबा नैबे उन्दै उन्दै गथ'फ्रा लेखा गोरों जानानै साफा साफा गियानि मानसि जागोन साफा साफा गेदेर मानसि जागोन डक्टर जागोन इन्जिनियार जागोन STS IPS अफिसार जागोन लिडार जागोन थुनलाइगिरि जागोन अब्लासो जोङो जौगाबाय डेभेलप जाबाय होननानै बुंगोन दानिया जोङो नुबाय जोंनि गामियाव दासिमबो सासेबो डक्टरबो गैया इन्जिनियारबो गैया जोंनि एरियायाव बिराद गिदिर मोनसे एरिया दा नोंथांमोननि गामियाव दंना गैया आं मिथिथ'ला गैयानो नोंथांमोननि गामियावबो दा गैयाब्ला मानो गैया जाहोना मा रिजोना मा व्हाट इज द रिजन दा जाहोनखौ जों नागिरबा मोनबाय आंहा गोसोआव दं आंनि जायगानि बाथ्राखौ उन्दै आं दिनैनिफ्राय माने 30-35 बोसोर सिगांनि खोथाखौ आं गोसोआव दङ दिनैनिफ्राय 30-35 बोसोर सिगां बे जोंनि जायगानि मानसिफ्रा मा सिन्तामोन बिसोरनि सिन्ताया जोंनि आबौमोननि सिन्ताया जोंनि आफामोननि सिन्ताया दिनै सोरानाव सावरि जानानै जुमाय लोंगोन बबे दैमायाव ना हमहैगोन बबे हाग्रायाव बबेथिंजाय मैहुर खालामहैगोन
फिसालाया माला देरनानै लावखार दोनहरनो मोनगोन, फिसाजोआ माला देरनानै रुवाथि दोनहरनो मोनगोन, खालि सिन्थाया बेल'मोन। बेनि अनगायै जेबो बेलेग सिन्था खालामनो हायामोन। दा दिनैनिफ्राय 30-40 बोसोर सिगां जों बबेयाव सावरि जानांगौ, बबेयाव ना हमहैनांगौ, बबेयाव हालेवहैनांगौ, बबेयाव मैहुर खालामहैनांगौ, जोंनि सिन्थाफोरा खालि बेयावनो जोबथाब्ला जोंनि गेजेरावलाय दिनैलाय मानोथो डक्टर इन्जिनियार थानो? 40 बोसोर सिगां बे खोथाखौनो सिन्था खालामदोंमोन नालाय, ओंखायनो जोंनि जायगायाव रावबो डक्टरबो गैया, इन्जिनियारबो गैया। आरो नोंथांमोननि जायगायावबो एखे, नंगौना नङा? नोंथांमोननि जायगायावबो बेनो 40 बोसोर सिगां बे जायगानि मानसिफ्रा बबेयाव ना हमहैनांगौ, सोरहानाव सावरि जानांगौ, दिनै मोनायाव बार फैनानै आमोखानि न'आव एकदमबारे हुलाबलांजोब्बायनो, सावरि जानांसिगोनलै, मोनलोंसिगोन। दा सिन्थायानो बेनोल'मोन नालाय, ओंखायनो दिनै नोंथांमोननि गामियावबो डक्टर गैया, इन्जिनियार गैया, एस IPS नि खोथायाथ' गोजानाव दोन। दानिया जोंनि बे सानस्रिया सोलायदोंना सोलायाखै? 30-40 बोसोर सिगांथ' बेबायदि सानबाय आबौमोनहा, सावरि जानांगौ, जौ लोंनांगौ, मैहुर खालामनांगौ, ना हमनांगौ। दानिया 30-40 बोसोरनि उनाव, 50 बोसोरनि उनावहाय जोंनि साननाय हनाया सोलायदोंना सोलायाखै? चेन्ज जादोंना जायाखै? ना नोंथांमोना दाबो बेखौनो सानो? इलेक्सन खाथि फैदों, सदानन्दनाव फैसा 100 बिनो र' लोंनो। इयावनो दं नामा जोंनिया सिन्थाया? सावरि जानानै जौ लोंनि, सोरनोबा 500 बिनानै जौ लोंनि, ना? जोंनिया सिन्थाया बेयावनो दं नामा? माबा मोनसे सोलायदोंना सोलायाखै? सानना नायनायसै गावबा गावखौ दसे 1 मिनिट। सोलायबाय? दे होमबा जाबाय। सोलायनांगोन दा, नंगौना? आबौमोनाथ' जेबो सिन्था खालामाखिसै डक्टर इन्जिनियार जानांगौनि। दा जों सिन्था खालामनांगोन, जोंनि गथ'आ डक्टर जानांगोन, इन्जिनियार जानांगोन, SS IPS अफिसार जानांगोन। दा जानांगोनब्ला जोंनि साननाय हनाया चेन्ज जानांगोन। आं बुंदों मा? बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमा, बेवहाय थानाय साफ्रोमबो बिफानि फिसाफ्रा साफा साफा डक्टर जानो हायो, इन्जिनियार जानो हायो, SS IPS अफिसार जानो हायो। बिसिनाव बे पावारा दङ, बे टेलेन्टआ दं, बे सक्तिया दं बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै। दाना बे टेलेन्टखौ, बे पावारखौ बायजोआव दिहुनना लाबोनांगोन जों। बे गथ'फ्रा गासिबो साफा साफा डक्टर, साफा साफा इन्जिनियार जानो हायो। दाना बे टेलेन्टखौ, बे पावारखौ बिसोरनि गोरबो सिंनिफ्राय जों दिहुनना लाबोनांगोन। माबोरै? नाम्बार 1, जोंनि बिमाफोरनाव आत्मबिश्वास थानांगोन, सेल्फ कन्फिडेन्स, गावनि सायाव फोथायनाय। आंनि फिसाया डक्टर जागोन, इन्जिनियार जागोन, मेट्रिकआव 98% लाखिगोन। जों सानगोन ना सानाखै? नाथायथ' जों नुयो जोंनि गोबां मानसिफोरखौनो, जोंनि सिन्थाया मा? जों जाम्बा जाम्बिनि फिसायालाय बहा डक्टर जानो? आं खामला मावनानै जाग्रानि फिसायालाय बहा इन्जिनियार जानो? जों गोरिबनि फिसायालाय बहा 98% लाखिनो हानो? देरसान्दि थांलाय फैलाय खालामथोंसै स्कुलाव, देरसान्दिसो थांलाय फैलाय खालामनो होखादों स्कुलाव, बे गथ'आलाय मानोथो डक्टर जानो? नंगौना नङा? देनाय। दा ओंखायनो जोंनि गथ'आ डक्टर, इन्जिनियार, लेखा गोरों, गुनि गियानि जानो गोनांब्ला नाम्बार 1 जोंनि बिमा बिफानियाव सिमां थाग्रोनांगोन, मिजिं आरो गावनि सायाव फोथायनाय। आंथ' बुंबाय एसे सिगाङाव, बे गथ'फ्रा जायनिखि गथ'आनो जायनिखि फिसायानो जायाथों मानो, बिसोरो साफा साफा डक्टर, इन्जिनियार जानो हायो। दा बिनि थाखाय जों बिमा बिफानाव नाजानाय थानांगोन आरो मोनसे बिश्वास, गावनि सायाव फोथायनाय। आंनि फिसायाबो डक्टर जानो हायो, आंनि फिसायाबो इन्जिनियार जानो हायो। दानिया जों बेसेबां सानो बे खोथाखौ? जोंनि जायगायाव नैबे थांनाय मेट्रिक फाइनालनि सिगां सिगां बाबाय नामा खोनासंनो? बायाखैबा आंखौ नाहर, बोखियालाय मा नाहर दं? मेन्डेलासो फैदों नामा? आंखौ नाहरबाय था। मेट्रिक फाइनाल जानायनि सिगां सिगां जोंनि जायगायाव थांनायाव, जोंनि जायगायाव जों मिटिं मोनसे लेंदोंमोन, बिराद गिदिर एरिया, 15-18 गामि मेट्रिक केन्डिडेटफोरखौ लानानै
मेट्रिक फाइनालनि मास मोनसे सिगां मेट्रिक कैंडिडेट आरो बिसोरनि बिमा बिफा गासिखौबो लेंजोबदों जे मेट्रिक फाइनाल जासिगोन बेखायनो गथ'फोरखौ बिमा बिफाफोरखौ जों एसे बुजायना हरनि गथ'फ्रा माबायदि फरायनांगोन दा मेट्रिक फाइनाल जानोसै बिमा बिफाया मा दायित्व दङ बेफोरनि सोमोन्दै सावरायनो होननानै जोङो मिटिं लेंदोंमोन मिटिंआ जानांगौमोन 10टा बाजियाव जायाखै 11टायावबो जायाखै 12टायावबो जायाखै जोबथारनायाव 12:30 खालामदों मानो सासेबो बिमा बिफा फैयाखै गथ'फोरनि बिमा बिफाखौ नेयै 12:30 जादों जोबथारनायाव रावबो फैथारिनि गथ'फोरखौनो लानानै जोङो बे मेलखौ खालामदों आं गाहाय आलासि हिसाबै दंमोन अब्ला आं गथ'फोरखौ सोंदोंमोन नोंसोरनिफ्राय सोर फार्स्ट डिभिजन मोनगोन गसं नोंसिनिफ्राय सोर फार्स्ट डिभिजन मोनगोन गसं सासेबो गथ'आ गसङाखै फरायनानै नों मा जानो नागिरदों होननानै साफा सोंदोंमोन सासेबो गथ'आ खुगा बेखेवाखै गसंनोबा गसंनानै नों मा जानो नागिरदों मानो खारन बिसिनाव सेल्फ कन्फिडेंस गैया आत्मविश्वास गैया ने ओंखायनो गावहा जायनि गावनि सायाव फोथायनाय गैया बे मानसियानो ओरै जायोनो दा जुदि सदानन्दआ आंखौ बुङोब्ला ओइ फैला नोंखौ होगोन आङो जुदि सदानन्दनि बा फोथायनायाव सदानन्द आं जाहाया बुलायनायाव आं ओरैजाय जागोन ना जाया हानाय नङालै बेजोंबाथाय दा गथ'फ्रा जोंनिया ओरैजाय जायो थारमाने आत्मविश्वास गैया सेल्फ कन्फिडेंस गैया मानो खारना मा दानिया बे मिटिंनि सप्तासे उनावहाय बे पिसिडिसिनि अफिस पार्टी अफिसफ्राव अरुणोदयनि फर्म रानदोंमोन बे सदानन्द मोना बे अरुणोदयनि फर्म राननायावबो हले बै बिमाफ्रा ओरैबायदि होंगो दोंगो नारलायलायनाय सेलाय बेलाय गावजों गाव जायगायानो थोआ मोननाया मोजां मोनबोबाय मोनैया लामा रायबोबाय फैबावथों एबार भट बिनो दानिया जोंनि मेन्टेलिटिया मा जानानै दङ गथ'फोरनि गावनि फिसानि मेट्रिक फाइनाल लिरनो गोनां टाइमाव 10 बोसोरनि उनावसो बेबो खनसे रायलायनो होननानै लेंदोंमोन बेयावबा फैयाखिसै किन्तु अरुणोदयनि फर्म राननायावबा सेलाय बेलाय नारथारलायनाय गाथारलायनाय होमबा जोंनि मेन्टेलिटिया मा जानानै दं आं बुङाखै अरुणोदयखौ लानो ना होननानै दानिया जोंनि सानस्रिया मा जानानै दङ दानिया जोङो बाराव बिरबायनाय थाखा नागिरो इजि मानि इजि आर्निं बबेयाव फैसा मोनगोन खालि बिनिल' सिन्था दायो दानिया आइजोफ्रा नंगौना नङा मानि फैसा मोनगोन ओंखायनो बे पलिटिशियानफ्राबो मा खालामो खालि हिनजावफोरनियाव अरुणोदय मोनाबा लाखपति बायदियावनो मा दंलै बिसोरसो मिथिगोन माबा माइनाव सोरांनो बेबो आइजोफोरनि दा मा दंबावो बै माबा आइजोफोरनि मा प्रेगनेन्ट टाइमाव होनाय मोनसे स्किम गासिबो आइजोफोरनि गोजा थारमाने सानबायसो नामा हिनजावफोरनो होनो मोनबानो होनो हाबानो जायो फैसा एसेबां दायित्व गोलैदोंना जोंनि आइजोफ्रा बिहाव बिखुनजोफ्रा इसेबां दायित्व होदोंना फैसा नागिरनांगोन नों बिहामजो फैसा खामायनांगोन नों होननानै होदोंफा आं बुंनो नागिरनायनि जाहोना नैबेसो दाना जोंनि सम्पतिया सोर जोंनि दोहोना सोर जोंनि दोहोना आं दहाय बुंनाय बायदि नैबे फिसाफ्रा जोंनि नैबे गथ'फ्रा जोंनि सम्पति जोंनि न'खरनि जोंनि समाजनि गामिनि जातिनि सम्पति नाथाय जोङो मा सानदों जोंनि मेन्टेलिटिया मा दा बेफोर गासैबो दायित्वखौ ज्राब दोननानै नाथाय जोंनि सिन्ताया जाहैदों माने गोरलैयै आरजिनाय गोरलैयै खामायनाय दा जों साफ्रोमबो मानसिया सानो
सरकारनिफ्राय न'खौ आंबो मोननांगौ जों होनोब्ला बे जानो गैयिफोरनिसोलै बे नङा दुखियाफोरनिसो दुखियाफोराल' भट होयो नामा होननानै बुङो हे दुखियाफोराल' भट होयो दा जोंनो सरकारनिफ्रायनो न'बो नांगौ सरकारनिफ्रायनो माइरंबो नांगौ रेशन कार्ड नांगौ मुस्रि नांगौ कम्बल नांगौ एडमिसनबो नांगौ गासिखौबो नांजोबथारगौ दा गासिखौबो जुदि सरकारानो होजोबोब्ला नों मा मावनो दा खोथाया बेनो जाबाय दङ नों मा मावनो नोङो मानो खामानि मावनो गासिखौबो जुदि ओरैनो मोनोब्ला नोङो नाङा दोननाय दा जोंनि सानस्रिफ्रा बेबायदि आरो जोंनि सानस्रिफ्रा बेबायदिखायनो दा जोङो जोंनि खामानि मावनाय हुदाया लासै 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 गोमालांबाय जोंनि खामानि मावनायनि हुदा बे लासै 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 गोमालांबाय वर्क कालचारा दिनै जों खामला हाजिरा नागिरनानै मोना जों खामला मावग्रा मानोना जाय खामला मावग्रा बिसिनाव माइरंआ बस्थायै बस्था थायोनो दानिया थाइसेना थाइनैयाव मोनो होनना बुंखो दा जोंनियाथ' बेनोसै माइरंआ मोनबायब्लालाय मानो खामानि मावनो खामानि मावा नङा होमबा न'खौबो सरकारानो होखागोन गोजां बोथोरनिबा सरकारानो कम्बल होखागोन गोलोम बोथोरनिबा सरकारानो मुस्रि होगोन फरायनायखौलाय सरकारानो फ्रि फोरोंखानांगौ लेखाबो होनांगौ गाननाय जोमनायबो होनांगौ गथिखे माने खामानि मावनो दा बे मेन्टेलिटिजों जोंनि गथ'फ्रा बहा मोजां जानो जोंनि गथ'आ बहा डक्टर जानो बहा इन्जिनियार जानो दा आं बेखौनो बुंनाया आं बुंबाय 30-40 बोसोर सिगां जोंनि मेन्टेलिटिफ्रा बेबायदिमोन आबौमोननिया दा चेन्ज जादोंना जायाखै बहा चेन्ज जाखो बहा सोलायखो जोंलाय सोलायाखैब्ला जोंनि गथ'लाय मानो डक्टर जानो इन्जिनियार जानो नाथाय हारसाफ्रा ओइसोर होयो हारसालाय बियो हारसाफ्रा दिनैनिफ्राय 50-60 बोसोर सिगांनो सिन्ता खालामदों बे खोथाखौ आंनि गथ'खौ आं डक्टर खालामगोन आंनि गथ'आ इन्जिनियार जागोन आंनि गथ'आ ACS IAS IPS अफिसार जागोन होननानै आरो ओंखायनो दा जोङो नायबानो जाबाय नलबारि पाठशाला बिसोरनि न'खर न'खर हाबनानै नाय हारसाफोरनि जोंनि पाठशालायावथ' न'खर न'खर सोरबा डक्टर दं सोरबा इन्जिनियार दं सोरबा इंलेन्डआव थायो सोरबा आमेरिकायाव थायो सोरबा ACS अफिसार दं सोरबा IPS अफिसार दं मानो कारन बिसोर 50 बोसोर सिगांनो बे खोथाखौ सिन्ता खालामनो हादोंमोन दा जों 50 बोसोर सिन्ता खालामनो हायाखै बे खोथाखौ दा जोङो दिनै खालामनो हायो दिनैनिफ्राय जों खालामनो हायो बे सिन्ताखौ आरो दिनैनिफ्राय बे सिन्ताखौ खालामनानै जोङो जुदि खामानि मावोब्ला फैगौ 10-15-20 बोसोरनि उनाव नोंथांमोननि गामिनि न'खर न'खरबो साफा साफा डक्टर साफा साफा इन्जिनियारनि जोनोम जागोन बेखौ रावबो होबथानो हाया हागोन ना हाया बिनि जेबो जादु मन्त्र गैया डक्टर जानांगौ इन्जिनियार जानांगौनि जेबो जादु मन्त्र गैया जेबो सर्टकाट गैया जादु मन्त्रआ बेनो नोङो गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन ला फुङाव फरायनांगौ बेलासियाव फरायनांगौ मोनायाव फरायनांगौ मा फरायदों मा फरायाखै नोजोर होनांगौ न'निफ्राय ओंखारलांबा सोरजों गेलेहैदों मा जाहैदों मा लोंहैदों बेखौल' नोजोर होनांगौ अब्लानो आङो बुंदों नोंथांमोननि गथ'आ सानसे बेलासि डक्टर इन्जिनियार एबा गेदेर मानसि जागोन रावबो होबथानो हाया नाथाय जोंनि मेन्टेलिटिया जुदि आं दहाय बुंनाय बायदि जायोब्ला जोंनि गथ'फ्रा मालाबाबो मोजां जानाय नङा आरो दिनै जों बेखौनो नुदों जोंनिया गथ'फ्रा दानिया थाब गाज्रि जायो क्लास 8आवनो जौ फाग्ला जायो क्लास 9आवनो देनद्राय जाग्रा जायो गान्जा सोबग्रा जायो हिन्जाव फाग्ला जायो बाइक फाग्ला जायो कारना मा जाहोना मा जाहोना रावबो नङा बिमा बिफायानो बिनि जाहोना जोङो गोदो उन्दै समाव जोंनि समाव सान हाबनायनि आगोल आगोल फरायनाय टाइमाव जुदि जों मोनहैया जोंनि बिखुङा बेरलाबखायोमोन नंगौना जोंनि बिखुङा बेरलाबखायो सान हाबनायनि सिगां जुदि न'आव मोनहैयाब्ला दा जों मा नुयो दा जोंनि फिसाफ्रा हरनि 12टा हरनि 2टा 2:30 3टायाव न'आव फैयो फैगोना फैया हरनि 3टायाव न'आव हाबफैयो जोंनि फिसाफ्रा
अखानायै बे गथ'आ 12टासिम उन्दुयो बिमा बिफाया खिन्थु जेबो बुङा कुनुदिन सोङा बिमा बिफाया दिनै मोनायाव 3टा बाजिसिम नों बहा दङमोन सोङा कुनु सोङा बरनसे बे गथ'आ अखानायै 12टायाव सिखारनानै मा बुङो बिमाखौ आइलै मा होनो बुजिखोनो मोना आइलै आं मा होनदों फाग्ला नंगौ थाव गैयालै बाइकआव फैसा दानि बाइकआव थाव सोनो फैसा गैया थाव सोनो फैसा गैया ओइ बिफा ओइ फिसालानो फैसा नांगौ नो बाइक खरसायाव दं 100 लानानै थांलायबाय गिदिंहैलायबाय ओइदिनखालिबो हरनि 3टा अखानायै जेबो बुङा मानो मोजां जानो बे गथ'आ मानो डक्टर जानो मानो इन्जिनियार जानो बियो बेनो जौ फाग्ला बेनो हिनजाव फाग्ला बेनो बाइक फाग्ला बेनो ड्राग्स एडिक्टेड नंगौना नङा दा जोंनि अबस्थाया एबायदि दा नोंथांमोननियावथ' बेयाव फांसन दङ नोंथांमोननि जायगायाव मा जायोथ' आं मिन्थिथ'ला जोंनि जायगायाव फांसना जायो सिमलायाव नायनो फैयो सालबारिनि पाठशालानि खोलानि मुसलपुरनि सोर खिबुनाव साफा साफा हिनजाव गावनियाबो बे गोसथोनायजोंनो समान खानाया ओरैजाय मोखांफ्राव माबा दादेरनानै लानाय थाथु माबा माबि ओरैजाय सलायबोयो बाइकखौ नायबानो गाथाबनो दोनसै नामा मोनलायलाङो आंहा मोखां गोथौ गोथौ खुगा गोसोम गोमा गुस्थि गोसोम गोसोम बेरग' दाखंखरजाय बाइकआ बिराद गिदिर सलायबाथाय मोख्रा सलायनाय बायदि नुयो बाइकखौ बांद्राय बाइक सलायनो देखाबाय जानाना हे बिसोरो बे फांसनाव फैना मा खालामफैयो फारसेथिं जौ बथल फारसेथिं सिगारेट लागाव खाथियाव सोर गिदिर मानसि दं बेजों जेबो सोमोन्दो गैया अभद्र मिथिबाय बे गथ'आ मानो डक्टर जानो आरो बे गथ'खौ बिमा बिफाया अखानायै सोङा हरनि 3टासिम बहा थालायामोन सोरबा खोन्थाफैयोब्ला खोन्थाग्राखौ उल्था रागा जोङो बेबायदिजों कुनुदिन जोंनि फिसाया मोजां जानाय नङा आरो नोंथांमोननि न'खरावबो जेबो सोलायनाय फैया चेन्ज फैनाय नङा नोंथांमोननि गामिनि न'खरफोरनि जारिमिनखौ बोदलानानै नाय नोंथांमोननि गामियाव दिनै जुदि सोरबा खामला मावनानै जाग्रा दङब्ला थेला बोनानै जाग्रा दङब्ला बिनि न'खरा थांनाय 100 बोसोरनिफ्रायनो थेला बोखाबाय थादों खामलाबो मावखाबाय थादों बिनि बिफाया थेला बोग्रा बिबुआ थेला बोग्रा बिबुनि बिफायाबो थेला बोग्रा आरो दिनैबो थेला बोग्रा आरो बिनि फिसाया नै बिसोरो गाबोनबो थेला बोग्रा जानो थांबाय दङ होनबा जोंनि न'खराव माया सोलायनाय लाबोगोन सोलोंथाइया एजुकेशना आरो जोंनि फिसानो जों जेब्ला मोजां गियान होनो हागोन मोजां आखल होनो हागोन दा बेखायनो दिनैनि दिनाव जों बिमा बिफाया जुदि सांग्रां जायाब्ला बिमा बिफाया जुदि गावबा गावनि गथ'खौ मोजां जोथोन लायाब्ला बिनि रिजाल्टआ खालि नैबेखौ बेल'खा बिनि अनगा जेबो गैया गोदो लेखा रोङासो हालुवा जायोमोन दाहोना थाना जायोमोन खामला मावना जायोमोन दानिया लेखा रोङासै गैला बियो जौ फाग्ला जाबाय ड्राग्स एडिक्टेड जाबाय बाइक सलायथिंलाबायनानै बहाबा सौग्रावना थैसिगोन बियो सोरजोंबा बुथार जासिगोन बियो नङाबा गावनो सुइसाइड जानानै थैसिगोन जों बेखौनो नुबाय दङ दा बेखायनो मोजाङै सिन्था खालामनानै नाय थांनाय मेट्रिक फाइनालनि रिजाल्ट होयोब्ला सासे लोगो अदालगुरिनिया आंखौ कल खालामनानै बुंहरदों नोंथाङा बहा दं जाहानाव आलासि जानो फैनांगौ आंहाथ' आलासि जानो सम गैया नङा फैथारनांगौ नोंथाङा फैयाब्ला आं बिराद गाज्रि मोनगोन बेबायदि बुंनाखै आं थांबाय थांनानै ओंखाम जाबाय ओंखाम जानाय टेबोलाव बुंबाय आंखौ लोगोआ नोंथां आंनिया फिसालाया देग्लाय मेट्रिक पास जादों 87% मोनदों बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा दा फिसाला आंनिया डक्टर जानो गोसोनो दा बेखायनो आंखौ
मोजां कलेजाव एडमिशन लानानै होनो थिनबाय दङ दा आंहा राहायानो गैया थाखा गैया फैसा गैया आं माबोरैजाय मोजां कलेजाव एडमिशन लाना होबावनो नोंथाङा आंनो माबा मोनसे राहा दिन्थिदो होनना बुंबाय आंखौ अब्लाथ' आं खेबसेनो बुंनो हाला जाहैबाय दा बेखायनो आं बुंबाय आं सानथामसो उनाव नोंथांनो कल खालामहरफिनगोन बेबायदि होननानै आं फैबाय फैना सानथाम उनाव आं बेनो फन खालामदों फन खालामना बुंहरदों आङो बुंहरनो हानाय जादों नोंथां नोंथांनि गथ'नि 2 बोसोरनि फरायनायनि थाखाय नोंथाङा थाइसेबो थाखा गारनो नांला आं मोनसे कलेजाव रायलायबाय खालि नोंथाङा थानायनि नामाव 1500 थाखाल' हो बे 2 बोसोरा थाइसेबो थाखा गारनांला अब्ला आंखौ बुंहरबाय हाब गोजोन्थों नोंथां थेंक इउ भेरि माच नोंथाङा आंखौ बिराद गिदिर मदद होबाय अब्ला फिसालायाबो बिफानि मबाइलजों आंखौ रायलायबाय थेंक इउ आंकोल सानसे बेलासि आं नोंनि खाथियाव डक्टर जानानैसो ओंखारहैगोन होननानै आंखौ बुंदों दानिया मेट्रिक पास जानायनि उनाव जायफोर गथ'आ जायफोर फरायसाया गावबा गावनि बिमा बिफाखौ बुंबाय जे आङो डक्टर जानो नागिरदों आं इन्जिनियार जानो नागिरदों आं ओरै थोरै जानो नागिरदों आंनो मोनसे मोजां कलेजाव एडमिशन लानानै हो होननानै बुंबाय बेफोर गथ'फोरखौ रावबो होबथानो हाया गाबोननि दिनाव साफा साफा डक्टर इन्जिनियार गेदेर मानसि जानायनिफ्राय बिसोरनो जायो डक्टर इन्जिनियारा आरो बेबायदियानो जागासिनो दङ आरो बिनि उनावनो दानिया आंनि फिसालथि निजा सालथे माने हाबा जाथ'आखै माने गोसोथोयो आरोखि आंनि माबाखौ आंनि गोसोथोनायनि बिब'नि हौवा बिनियाबो 74% मोननानै मेट्रिक पास जादों दाना सालथेया फन हरबाय आंनाव सालथे ओइ मा खालामलै नोंसालायानो मा खालामदो नोंसो मोनसिगोन माबा 50,000नि मबाइल नांगौनो बायना हरदोलै नोंथाङा आं मोनथिला जाबाय 50,000नि मबाइल आंनि फिसालानो आं मबाइल बायना होआखै मेट्रिक पास जानायाव फिसाला दं दे आंहा नानिमोन क'क्राझाराव थायो बै मोनथिनायफ्रा मालाय आंखौ खोनाफा माफा ओइ फिला बेयावसो जोङो आरो ओइ फिला बेयावसो जायना आं आरो जुनायो गियो आंखौ आंनि फिसालानो आङो मबाइल बायना होआखै मेट्रिक पास जानायाव नोंनि फिसालानो आं मानो बायना होनोलै जाया बियो आंजों बिनि सोलाय आमुक कलेजाव एडमिशन ला गासै खरसखौ आं होगोन जोंनियाव एक्सेलेन्ट एकाडेमि होननाय दं सिमलायाव बेयाव ला एडमिशनखौ थाइसेबो फैसा होनो नाङा आं होजोबगोन नांदों साननि उनाव खबर लाबाय आङो एडमिशनखौ लादोंना लायाखै मानो लायाखै हायार सेकेन्डारियाव फरायगोननो आं बुंदोंआखै जे हायार सेकेन्डारियाव फरायोब्ला लेखा रोङा आं बेखौ बुंनो नागिराखै दाना खोथाया जाबाय मा हायार सेकेन्डारिनिख्रुइ बै प्राइभेट कलेजा न'नि खाथिसिनाव नांजाबनाय न'जों कारना मा हायार सेकेन्डारियाव फरायनो नागिरनाया बेयाव मानो फरायनो नागिराखै कारना जाहैबाय मा बे प्राइभेट कलेजाव फरायोब्ला क्लासाव रेगुलार एटेन्ड जानांगोन डिसिप्लिन मेनटेन खालामनांगोन फरायनाया बारा जागोन कारण एग्जामानि एग्जाम जाबाय थायो क्लास एग्जाम जायो इउनिट एग्जाम जायो दा ओंखायनो बियो एडमिशन लाया गतिके अखानायै थांबाय आङो सानथाम उनाव आङो थांबाथाय आंनियाव थारमाने गारियावनो इसिं गोलाव थुंग्रि थाखायोलै दाबो दंखायो गारियाव ओंखायनो जानला मेनला एदावखानो आंखौ लामाफ्राव लाखिना गारि बे थुंग्रिखौबो लांफाखादों आङो लांफानानै सिथ्लायाव थुंग्रिखौ दिहुननानै ओरैजाय होलिनाथाय सियाराव जना ओइ ओंखारबो दंना गैया नोंलाय ओंखारबोआ आङो हमना लायनांगौना नों ओंखारबोगोन होनबाथाय दसे उनावहाय माबाला आयं क्लासबो जाथ'वाखै नालाय ओंखायनो आङो मानो लाथ'वाखैलै आयं समनियासो लानो नागिरदों आं क्लासबो जाथ'वाखैलै आयं जाबाय मोजांबासो मोजां नङाबा गोदना जगोन बे आं बेनि उनाव एडमिसनखौ लाबाय दाना खोथाया मा जाय गथ'आ मेट्रिक पास जानायनि उनावहाय
बिमा बिफाखौ बुंबाय जे आंनो मबाइल नांगौ 50,000नि 1 लाखनि आंनो बाइक नांगौ 2 लाख 3 लाख 2.5 लाखनि जाय गथ'आ बेबायदि बुंबाय दाखालि मेट्रिक पास जानायाव ओइ दिनखालिनिफ्रायनो बे गथ'नि लाइफआ धंस जाखाबाय 90%निया खारन जों बेखौनो नुबाय दं नंगौना नङा मेट्रिक पास जानायनि उनावनो बिबाय बियो आंनो 50,000नि मबाइल नांगौ 3 लाखनि बाइक नांगौ ओइ दिनखालिनि जोब्बाय बे फिनिश दा बेखायनो साबधान बे बाइक बे मबाइला जोंनि इयुन जोलैखौ जोंनि फिसाफोरखौ धंस खालामगासिनो दङ दाना बाइक दाम गोसानि मबाइल दाम गोसानि बिनायनि दायनिगिरिया खिन्थु बे नानि मोननियाव थायो एसे सिख्लाफोरनियाव तारमाने बिसोरो मा होननानै सानो बाइक दाम गोसा मबाइल दाम गोसानि लाबासो सिख्लाफ्रा गोसोथोयोलै साननायफ्रा बेबायदि नंगौना दा ओंखायनो बिसोरनो दाम गोसानि बाइक दाम गोसानि मबाइल नागिरो आरोखि बेखौनो गोसोआव लाखियो जारौमोन सनाफोर नों जायखौ दा गोसोथोदों बाइक दाम गोसा मबाइल दाम गोसा लाग्राया बे जौबो लोङो बे लेखा फराया मिथिबाय आरो बेजों हाबा जानांगौबा नोंनि लाइफआ धंस जाबाय मिथिबाय बेखायनो आं बुङाखै दे गासिबो बाइक लाग्राफ्रा गाज्रि होननानै बे सेंग्राफ्रा गाज्रि मोनलायगोन बांसिनानो मिथिबाय बांसिनानो दा ओंखायनो आङो बुंदों जोंनि लाइमोनफोरखौ नैबे बुब्लिया नैबे टाइमानो जाहैबाय गावनि जिउखौ दानायनि मोनसे बेस्ट टाइम गावनि जिउनि लामाखौ दानानै सोरजिना लानायनि साबसिन समय बेनिफ्राय आरो साबसिन सम गैला बे बारग'लाङोब्लाथाय ओजोंहाय गैलिया दा बेखायनो बे समखौ आद्रि दा खालाम बेबायदि बैसोआव नंगौ खालि रंजा बाजा आला दिङा ओरै ओरै देखायनोखौल' लुबैयो दा खोथाया जाबाय मा रंजाबाय था बाजाबाय था बिफायानो बाइक होदों बिफायानो मबाइल होदों थाखा फैसा गिदिंबाय था गिदिंबाय था गिदिंबाय था गोसोथोनाया इखौ लाज्रांलाय इखौ गारलाय इखौ लाज्रां इखौ गिदिंबाय गिदिंबाय था गिदिंबाय था गिदिंबाय था 28 बोसोर जाबाय 30 बोसोर जाबाय हाबा खालामबाय नङाबा सोरजोंबा हरफा जाबाय अखानायैनिफ्रायनो सेस दा जों इखौनो नुबाय दङ नोंगोना नङा देनाय दा बेखायनो होनदों खस्थ' खालाम 25 बोसोरसिम 25 बोसोरसिम खस्थ' खालाम आरोबाव 50 बोसोर आलो गोजोनै जा गारि मटर न' बां थाखा फैसा जेनिबो आंखाल गैया 25 बोसोर रंजा बाजा मोसा थाबाय था गिदिंबाय था जाबाय था लोंबाय था 50 बोसोरा गाबबाय था ना न' दं ना गारि मटर दं ना थाखा फैसा दं नोंगोना नङा देनाय बेखौ बैसोरसो फिल खालामनो हायो जोंसो फिल खालामनो हायो नोंसोर दा जेबो फिल खालामनो हानाय नङा हमदांनो हानाय नङा नोंसोरना खालि सिगाङाव जा नुदों बैखौ मोजां नुदों आंनो बेखौ नांगौ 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 आखल गैयाबाबो उनाव आखल फोरोंनो हागोन साननायफ्रा बेबायदि आरो दा बेखायनो आङो सेंग्राफोरखौबो बुंदों जोंनि जिउआ माने लं लाइफ इज लं जोंनि